गुड मर्निं लोगोफोर दिनै आङो बाहेरायाव एसे थाबायनो फैदों आरो बेखायनो देखायनो नोंसोरनो ओमफ्राय आं दायो साइकेलजों सालायगासिनो दङ ओमफ्राय आखाइ फारसेजों मबाइल हमदों आरो ना एसे उसुबिदा जायो साइकेल सालायनायाव आखाइ फारसेजों हमना साइकेल सालायनो ओमफ्राय थेवबो देखायलांनोसै जायगाखौ नोंसोरनो माबोरै नुयो जायगाखौ नोंसोर खिन्थाहरदो जायगाखौ खिन्थु जायगायाथ' ओरैबायदि मोजां आरो ना लामाफोरखौ नाय जेबो गैया साफा सुफाखा माने जोंनाबाथ' हरै गामि खाथिफोराव थांदोंबा माबोरै नुगोन आसामफोरावहा बिमल पेकेट सिखर पेकेट ना सिगारेट पेकेट माने बेबायदि नुगोन आरो ना बेफोराव नाय जेबो गैया लामायावहा जेबो गैया खालिखा हारसिंखासो रावबो गैखाया मेन रड मोनहैबाय आरोना बियो मेन रड बे जेनेबा जों गारि 4 लाइन बैथिंबो माने गारि गारिया गोबां भिर जायो आरो दा माने सम मोनसेयाव माने डिउटि थांनाय समफ्राव स्कुल थांनाय समफोराव गोबां भिर जायो बारस'नोनो हागौ नामाया आरो ओमफ्राय खिन्थु बेफोरावहा दाबो बिदि बास स्टेन्डफोराव मानसिफोरा गारि बास फैनाय बायदि आरो ना बास फैनाय बायदि माने जोंनियावथ' बिदि बास स्टेन्डनि थानो माने स्टप खालामनाय जायगा आरोना बेयाव माने बेयाव थाबासो माने बासफोराव गाखोनो हागोन आरो माने ओमफ्राय ओरैनो जानला मोनला लामाफोराव लाखिनो नामाया माने बासफोरा जोंनावथ' जानला मोनला लाखिलांबाय थायोना बेयाव बिदि नङा आरोना बिदि स्टप खालामनाय जायगायावसो गासिबो जमा थांनो हागोन होमबानोसो गाखोनो हागोन आरो बासाव माने सान्दुंआबो जि गोसाबा साइकेलाबो नै ब्रेकफोराबो एसे खम साइकेल आखाइ फारसेजों खिन्थु सालायनो एसे डिस्टार्ब जायो आरो ओमफ्राय थांबाय थादोंसै नों नायलांबाय थादो नोंसोरबो भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक खालामनाबानो जाबाय आरो रावखौबो फल' खालामनो आं गोसोबा फल' खालामबानो जाबाय भिडिअखौ चेनेलखौ आंनि नामखौ आरोना फल' खालामबानो जाबाय खालामनो गोसोबा खालामनो आरो जेबो नङा थाङै नै लामाफोराव माबायदि फानो बिसोरनिया खिन्थु लामाफ्रा मोजां गोजा आरोना बिथिंबो नै साइडथिं बिदि बारस'लांनोसै आं ससे सिगांथिं बारस'नो हायो थांनो हायोमोन बिदि बारस'लांनोसै आरो बिथिं एसे गारि माबा खारनायफ्रा एसे खम जायो आरोना ओंखायनो बिथिं थांनोसै आङो ओमफ्राय मेन रडथिं थांबाय थाला आरोना ओमफ्राय नै ना लामाखौ नाय जेसां बोरैया माने बाइकफोर थानाय बा बाइकखौ ओरैबायदि खारख'नो मोजां जागोन आरो बेयाव माने बाइकखौ नै दायो शपिं मलाव फैबाय आरोना दुखियाफोरनि शपिं मल होनना सानना लायो आरो बिथां माने गस्लाफोरखौ एसे स्पर्टिंफोरखौ माने खमावनो मोनलाबायो आरोना 100 थाखाफोरावनो ओमफ्राय खामानि मावनायफोराव गानसाब बायनो जायो आरोना ओंखायनो बेयाव लांफैबाय थायो जोंफोर गस्लाफोरखौ लांफैदोंबाय खामानि मावनायफोराव गाननो मोजां जायो एसे माने खम दोनबाबो गानजायो आरो ओमफ्राय एसे बारस'नायाव एसे दिगदार लायो आरो गोबाव एसे गारिफ्रा थांनायफ्रा गोबां माने लामाया नैबेनो हाबनोसै शपिं मला बेनो डीमार्ट शपिं मल खिन्थु इंलिसफोराव जेबो लिरनो थाखाय खिन्थु बेयाव नै मोनसे इंलिस दं खिन्थु माबाफोर हटेलफोरनि नामफोरबाथाय इंलिसनि जेबो लिरनाय नङा नों बुजिगोन मोननाय नङा मा लिरनाय दं माने बेयावसो इंलिसनि मोनसे लिरनाय दं डीमार्ट शपिं मल दायो शपिं मलनि सिङाव हाबबाय आरोना ओमफ्राय एसेबां बिदि मानसिफ्रा एसे भिर जायो नालाय बेयावहाय डीमार्टआवनो एसे मानसिफ्रा भिर जायो मानसिफ्राथ' गोबां लांखायोलै जोंनि गेजेरावहाय मायल' लांनो थाङा माने जिबायदि भर्ति लाखायो ट्रलिफोराव माने भर्तिबाथाय नारग्रा सेबांनाय एसां भर्ति लांखायो माने मानसिफोरा जोंनि गेजेराव मोनसे मोननै लाङा आरोना गथाय भर्ति मालाय माने गोबावनि बाजार खालामखायो आरोना हप्तासे हप्तानै बिदिनो बाजार खालामखायो मानसिफ्रा खम गामि ओमफ्राय नै एसे गिदिंनोसै देखायनोसै आरोना नोंसोरनो माबोरै फैदोंथाय केमेराया माबाखौ मिथिला एसे गाहायाव संदोंमोन नालाय लाजिनानैबो केमेराखौ सिरि हमखुमादों आं माने बिदिनो मानसिनि सिगाङाव हमखुमाखै आरोना बिसोर मिथिया आं माने आंखौ भिडिअ खालामदों होननानै ओमफ्राय बेयाव जों गस्लानि दखानाव दानि खनसेनो खिन्थिगोन आं गस्लाखौ बेसेबां दामि दं बेयाव गस्लाफ्रालाय एसेबां दामि गैया खिन्थु स्पर्टिंफ्रा एसे खम 100 थाखाफ्राव मोनलाबायो आरोना 99 प्राइस हाफपेन्टफोरखौ माने बेफोर मोनलाबायो ओमफ्राय आं बेयाव कलगेट मोनसे लादोंमोन खमदामि हाथाय साफायनो होननानै उपाय गैया लानांगौ हाथाइफोरखौ एसे मोजां लाखिनो थाखाय लाबाय कलगेटखौ दियाबो आरोना ओमफ्राय ब्रास कलगेट सब मोनजोबगोन गासैखौबो साबुन
स्प्रे मा नांगौ माने बडि स्प्रे थाव संख्रै गासैखौबो मोनगोन आरो खिन्थु मैगं थाइगं मोननाय नङा भेजिटेबोलल' मोननाय नङा आरोना बेदर सेदर मोननाय नङा ओमफ्राय बेयाव गासैबो मोनगोन नोङो ओमफ्राय एसे बासिदोंमोन आं माने कलगेटखौ फिसा खालामबा जागोन आं गिदिर खालामबा जागोन मबे मोनसेया मोजां हाथाइनिया कलगेटआबो बेखौ मिथिला ओमफ्राय जानला मोनला लाना फैबाय कलगेट स्ट्रं होननायखौ ओमफ्राय बिथांनि माखासे फिदिंसै नोंसोरखौ नायदो ओमफ्राय मानसिफ्रा एसे खम दिनै नङाबाथ' सौसिगोन ना ओरैबायदि बेर जाखायो माने ओमफ्राय साबोन लांसिगौ साबोनखौबो माजों दुगैनांगौ बेखौ मिथिला जानला मानलासो लाना फैखायो साबोनखौबो साला दामफोरानो जिबायदि खाना गिनांगौ जाखायो दामफोरखौनो सा मोनसे साबोनावनो 45 40 60 ओरैबायदि दामफ्रा मा साबोनथ' मोजां जायोथाय दुगैनो बेखौ मिथिला जानला मानला लाना फैबाय आरो ओमफ्राय बेनि उनावहा लेबाय थादों साबोनफोरखौ माने स्टाफफोराबो दङ लोगो लोगो बिलाइलांबाय थाखायो आरोना गाज्रि जानाय लोगो लोगो बिलाइलांबाय थाखायो ओमफ्राय बिदिनो नै गस्लानि दखानाबो थिंनो जोंनिया एसां ले हाइ फाइनि गैया कुवालिटि गानसा बायनाय जायो आरोना खिन्थु खामानि मावनो ओमफ्राय 99 गोजा 99 बेफोरबो सोब 99 गासैबो साइसनि दङ आरोना एक्सेल एम एल डाबल एक्सेल ट्रिपल एक्सेल 4 एक्सेल 5 एक्सेल गासैबो मोनजोबो गस्लाफोरखौ ओमफ्राय ओरैनो बासिनानै गांसेबा गांनै लाना फैबाय दुखिया मानसिना फैसा गैया लानोबो हाया 99 बाबो ओमफ्राय लाना फैनाय जाबाय आरो बिसोरखौनो गस्लानि कालारफोरखौ माबोरै नांदों खिन्थु हरनाय गस्ला कालारफोरालाय मोजां मोजाङानो दङ ओमफ्राय जायो आरोना गानसा बायनो दुखिया मानसिफोरनि गाननाय जों बायदिफोरनि गाननाय आं बायदिफोरनि गाननाय आरोना सोर बेसेबां दामि गानो हयथ' मिथिया आंथ' नैबेसां खम दामि गानखायो 99निबा ओमफ्राय माबोरै नांदों गस्लाखौ खिन्थाहर नोंसोरो मोजां नुदोंना नुवाखै 99निबाबो बिथिंजाय सार्टफोर दङ टि शार्टफोर दङ ओमफ्राय मोनजाबाय गिदिर शार्टफोरखौ गासैखौबो ओमफ्राय शार्टफोरबाबो बेसेबां दामि नङा ना 350 400 350 बिदिल'सो बे शार्टआ माने एसेबां दामि नङा कुवालिटि एसेबां मोजां नङा थेवबो लांफायो मानसिफोरा गाननो थाखाय जायो आरो गाननो ओमफ्राय बे ट्रेकसुट पेन्टफोर दङ ओमफ्राय बिदिनो बेफोर गस्लाफ्रा एसे मेहेंगा आरोना बेयो दामि माने 200-300 स्पर्टिंफ्रा बेफोरबो एसे दामि आरो आंनाथ' 99ल'सो लाखादोंना बेफोरो सोब एसे दामि आरोना 400हालागै दङ 500हालागै इसा मथे बासिना लांनो हागोन आरो ओमफ्राय आं गस्लाखौ गांनै लादोंमोन आरोना ओमफ्राय मोनसेखौ सोलायफिनबाय माने मोनसे एसे माने गाज्रि दंमोन गस्लाया ओमफ्राय बेखौ सोलायनानै गुबुन मोनसेखौ लाफाफिनबाय आरोना एखे कालारखौनो माने फाखोसे फिदिंसै आरोना नोंसोरखौ नायजोबनानै शपिं मलखौ खिन्थिनानैसै बेसेबां गिदिर बेसेबां फिसा माने ओमफ्राय आं भिडिअखौ एसे स्पिड खालामना होदो आरोना नङाबा गोलाव जागोन भिडिअ माने दाबो गोबां गोलावानो दं भिडिअ माने ओमफ्राय गुबुन बायदिथ' रोंखाया ना माबोरै भिडिअखौ माने इडिट खालामनांगौ माने बिदि सर्ट बानायनांगौ बेखौ रोङाखै आं दा माने सोलोंबाय थादों आरोना ओंखायनो माने भिडिअखौ एसे गोलावबाबो नायलांदों नायनो इन्टारेस्ट बानि ओमफ्राय बे जायगायाथ' जोंनि आसामाव नंखाया बे जायगाया माने गुबुनावसो नालाय ओंखायनो एसे केमेराफोरखौबो माने लाखोमाना हमदों आरोना लाजिनायजों हारसिं नालाय आं बर' मानसि हारसिं नालाय ओंखायनो माने लाजिनानै हारसिंबाबो सिरि सिरि हमखुमाय थादों आरो केमेराखौ ओमफ्राय बेयाव दिनै गासैखौ मोनजोबगोन साबोनफोर दङ ओमफ्राय बिदिनो सबवेल बिल पेमेन्ट होनायनि सेथिं ओमफ्राय दै बथल गोबां मोजां मोजां दं आरो दै बथलफ्राबो हट केस माने मा नांगौ बेखौनो मोनजोबगोन आरो हट केस दङ ओमफ्राय बिदिनो कुकारफोरबो दङ ओमफ्राय बेसेबां लांदों नाय मानसिफोरा मालाय आंनाथ' लाजिलायसो लांबाय थांनायफ्राव फैसा गैया नालाय जोंहाथ' बायनो गुबुनफ्रा जि जाब्रा जाब्रा लाङो बिलफ्रावनायफ्राव जि उथिखायो आरो बिलफ्रा 5000 6000 जेनेबा 10,000हालागै जायो ओमफ्राय जोंनिया 500-600ल' जायो आरोना बिला ओरैबायदि लासिं सिं मोनखायो गोसोआव साननानै माने ओमफ्राय ओजोंहाय सेन्देल जुथानि दखान दं आरोना ओमफ्राय सेन्देलफोरबो मोनगोन जुथाफोर ओजोंहाय
एसे भिर जायो आरोना एसे जायगाया फिसा नालाय सोरखिलांनो हाया आरो खिन्थु ओमफ्राय बेयाव भिडिअ नाट एलाउड दङ आरो लिरनाय दं आरो ना ओंखायनो आं माने भिडिअखौ एसे सिरि सिरि लाखोमादों आरो नैबायदि रावबो नैबायदि बे ट्रलि मोनसे दंना फिसा बे ट्रलिखौ लानायावनो आं माने बे मबाइलखौ हमखाना लादों आरो ना ब्राइटनेसखौ खमायजोबनानै माने रावबो नैबायदि फेनफोरबो मोनगोन चार्जारबो मोनगोन ओमफ्राय आइटि बिल होनावबो गोबां सम लायोलै गोबाव लायो माने मानसिफोराबो गोबां लांना मालफोर गैया ओमफ्राय बिराद जाब्रा दं बिल होग्रा माबाबो अपसनाबो खिन्थु माने मानसिफ्रानो लाङोना गोबां ओंखायनो टाइम लायो आरोना लाइन फाथिलायनाय मानसि ओरैबायदि 10 मिनिट 15 मिनिट गाहाम लायो बिल होनायनि टाइम ओमफ्राय नायो जों सब फाइल दङ ओमफ्राय जों गासैबो ओरैजों आं मोनसे चक्लेट मोननो थांदोंमोन आरो थांनायनि ओरैनो लामायाव जालांनांगौ होननानै चक्लेट मोनसे लाना फैदोंमोन आं डायरि मिल्कफोरखौथ' इन्टारेस्ट नाङा जानो सोरबा खायफाफ्रा गामो डायरि मिल्कफोरखौ आंथ' गाहाम नालाय डायरि मिल्क जानो खिन्थु ओमफ्राय बेयाव जायखिजाया मोनसे लाना फैबाय आरो ओरैनो जानो होननानै बिस्कुटबो दं दामफोर लिरनो थाखाय मोजां खिन्थु शपिं मल बेफोरो मोजां आरो दामफोरा डाइरेक्ट लिरनो थाखाय बासिना लाबोनाय जाबाय गोसो मथे ओमफ्राय बेयाव बाय वान गेट वान सोलिगासिनो दं बिस्कुटफोरा मोजां मोननायबो गैया नालाय गार्लफ्रेन्डफोर थानायबा बायनानै जाहोलाबायगौमोन गिफ्टफोर हरलाबायगौमोन आरो दा गार्लफ्रेन्डबो गैया जाहैबाय सिंगेल लन्डा होननाय जासिगोन आरो जों बायदिखौ ओमफ्राय लाना फैबाय बिस्कुट बारा दामि नङा 25निल' ओमफ्राय लाना फैनानै बेयाव बिल पेमेन्ट खालामनोसै आरो बिलाबो माने गुगोल पेनि एक्सट्रा दङ ओमफ्राय केस पेमेन्टनि एक्सट्रा दङ आरो बिदि गुगोल पेनाव दाबनांगोन ओमफ्राय बेयाव चक्लेटफोरखौ गासैबो मोनजोबगोन केन्सिनिफ्राय लानानै पेमेन्ट होनानै बाहेरायाव ओंखारबोबाय आरो ओमफ्राय बेयावनो एसे लामाथिं पपकर्नफोर मोनो बेयाव पपकर्न आइसक्रिमफोर मोनो आरो ना आइसक्रिम मोनगोन पपकर्न मोनगोन बेयाव एसे जालाबायथायो आरो मानसिफोरा बे शपिं मलनि बाहेरायावनो दङ ओमफ्राय बिथिं गाहायाव थांनाय लामाजों एसे ओंखारलांनाय लामायाव एसे बिल पेमेन्ट निफ्राय सिङाव भिडिअखौ लायासै आं एसे भिर जाबाय ओमफ्राय आंखौबो बे मालखौ लानाय जाबाय जिखौ बायदोंमोन बेखौ लानाय जाबाय ओमफ्राय भिडिअखौनो लास्रायनाय जाया दिगदार जायो हारसिंनिफ्राय थांनोसै आरो सान्दुंआ बिराद गोसाथार ओरैजाय गुबुन लामाजों फैबाय आरो आं एबार माने सिगांनि फैनाय लामाजों थाङासै आरो ना एसे बिथिं बेरायनाय सिटिंनाय बिदि बायनाय जाबाय आरो ओमफ्राय हटेलनिफ्राय ना लांफानो सानदोंमोन ओंखाम जानो थाखाय ना फ्राय माने बे हटेलनिफ्राय डाइरेक्ट बायना लांफाखायो आरो ना जानोबा नै ओमफ्राय बेफोरावहा मोनलाबायो आरो बिथिं गोदान आरो जायगाखौ आंबो सिनाय मोना मा फानो ओमफ्राय बिदिनो हटेलफोराव सोंलांनो जानानै बोसोर फैबाय आरो माने सिगांथि थांबा फैनायसै खिन्थु लामाफोराव गारिफ्रा बिराद मोजां खारसोदो आरो दामि ओमफ्राय नै मालाय बिसोरना फुजा खालामनो थाखाय नै लामा दखान जिंफ्राव गोबोरखिफोरजों लिरलाबायना लायो आरो ओमफ्राय बिथिं लामायाबो फिसा नालाय गारियाबो एसे भिर जायो आरो खिन्थु फैनानै मोनसे हटेलाव सोंफैनायाव मोनबाय आरो ना खिन्थु ना गैयानो बेयाव ओमफ्राय बेदरसो दङ चिलि चिकेन लाना फैबाय आरो 80 रुपिस प्लेट बेदरा माने ओरैबायदि दाम गुबुनाव खम लायो 60 रुपिस 50 रुपिस लायो गुबुनाव खिन्थु बेयाव अभारद्रायमोन दामा प्राइसआ अभारद्रायमोन गोदान नालाय मिथिया लाना फैनाय नोजोर सोंनाबो लाबाय नालाय दायो रुमाव थांफिनसै आरो ना ओमफ्राय गोबावबो जाबाय रुमनिफ्राय फैनाया बाहेरायावबो थाबाय थानो हाया हारसिं नालाय ओमफ्राय गिदिंनोबो एसे डिस्टार्ब जायो हारसिं मानि साइकेलजों ओंखायनो रुमाव थांफिनसै सानबाय ओमफ्राय दा रुमाव थांबाय थादों आरो ओमफ्राय दायो नै हाबनाय लामा मोनहैसिगोन बेखिनियावनो फैलायबाय ओमफ्राय भिडिअ क्वालिटिया माबोरै फैदों बेखौथ' मिथिला आरो नोंसोर खिन्थाहर भिडिअ क्वालिटिखौ माबोरै मोनदों 4Kआवहा रेकर्डिं खालामाखै ओमफ्राय 1080सो माने फुल HD ओमफ्राय
भिडिअ रेकर्डिं खालामनाय खिन्थु एडिटिंआव एसे प्रब्लेम जायो आरोना मबाइलबाथाय ओमफ्राय बिथिं हाबनाय लामाया दं जोंनिया ओमफ्राय बिथिं हाबलांसिगोन आरो फाइनेलि मोनफैफिनदोंबा जायगायावहा भिडिअ लाबाय थानाय जायासै आरोना लामायाव डिस्टार्ब जायो साइकेल सालायनोबा मबाइलाव मोन ना साइकेल सालायनो ब्रेकफोर मोजां लाबा डिस्टार्ब जायो आरोना ओंखायनो एसेबांबो भिडिअफोर मोजां लाबाय थानाय जायासै खोनादोंना खोनायाखै बुंनायखौ मिथिया सान्दुंआ बिराद गोसा नायनोनो हाख'लायखाया बेगनि केमेराजोंनो खिन्थिनानैसै आं फैसा गैयिनि फिसा मोनसे मेंगो जुसखौनो लोंसै आरो ना उफाय गैया दुखिया मानसि नालाय गस्लाखौबोथ' नुखादो बेसेबां खम दामि लाखादो ना मेंगो जुस एक्सुवेलि बेफोर बुस्थुखौ लोंनो नाङा होनो पेकेटनिखौ बिदिखौ थेवबो लोंनोसै आरो ना उफाय गैया लामाया खिन्थु गाज्रि जाथारदे भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो ना मा गोलाव जाबाय भिडिअआबो बारा मोजांबो जायाखै जानो हागौ जास्ट ओरैनो थांनाय सोलाय देखायनायसै आरो ना जायगाफोरखौ माबोरै आं थानाय जायगानिया स' नायनो मोजां मोनदों लाइक खालामनाय जाबाय नेक्स्ट लाबोनो थाखाय नाजाबाय थागोन आं बिदिनो माब्लाबाफोर रं लांदोंबा आरो भिडिअ क्वालिटिया माबोरै जादों बेखौ मिथिया 10K 1080p 1080सो 4K नङा गारिफ्रा दामि दंथारोलै बेसेनोसै लोगोफोर